लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखाबाय ट्रेन एक्सिडेन्ट जादों दिनै वेस्ट बेंगलनि दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि निउ जलपाईगुड़ी जि जंक्शन बेनि खाथिनि 7 किलोमीटर डिस्टेन्सआव थानाय मोनसे स्टेशन फिसा स्टेशन राङापानी स्टेशन बेनि खाथियाव दिनै कान्चनजंगा एक्सप्रेस जाय त्रिपुरानिफ्राय आगरतलानिफ्राय थांदोंमोन आरो बैहाय दसे सम लाखिनानै दंमोन बै समाव उननिफ्राय मोनसे माल गारिया गुड्स ट्रेना टक्कर सौदावदों आरो बे सौदावनायाव कान्चनजंगा एक्सप्रेसनि मोनथाम दाब्बाया मा टटेलि डेस्ट्रय जादों आरो गोलैलांदों डिरेल जादों आरो बेवहाय दासिम मिथिनाय बादिब्ला 10 नि बांसिन मानसिनि जिउ जोबदों बेबायदि मिथिदों बबेखानि बेसेबां थैदों मादों बेयो क्लियार जायाखै दासिम गोबां मानसिखौ दाब्बानिफ्राय दिहुनगासिनो थादोंमोन बेनि कनफार्मेशना दासिम फैजोबाखै माने मोनसे निउसाव नुदों 15 थैदों मोनसे निउसाव नुदों 9 जन थैदों बबेबा निउसाव नुदों 10 जन थैदों आरो बबेबा निउसाव नुदों माने माखासे जोखोम जादों 60 जन जोखोम जादों 25 जन जोखोम जादों बेखौ लाखिना बुंनांगोन मानोना गुड्स ट्रेना मालबाहि जितु ट्रेन बे ट्रेना उनथिंनिफ्राय सौदावदों लाखिना दोननाय ट्रेनाव सौदावदों उनथिंनिफ्राय सौदावनायनि थाखायनो मा जादों उनथिंथ' मानसि थाया उनथिं मा माल बुस्थुखौसो दोननाय जायो जेनेरेलि माल बुस्थुखौ दोननाय जायो उनथिंजाय उननि दाब्बायाव बिनिखायनो बैहाय बांद्राय मानसि थाया नालाय मानसि थैनायनि अनजिमाया खम जादों मिथिनाय बादिब्ला माल गारिनि लक' पाइलटआ दैट मिन्स जाय ट्रेनखौ सालायो बै सुबुङा मा सिगनेलखौ गुरुत्व होआखैमोन सिगनेल होनायखौबो बियो माइन्ड खालामाखैमोन ट्रेनखौ सालायबाय थादोंमोन जोबोर स्पिडआव बिनिखायनो ट्रेना उनथिंनिफ्राय जोबोर गोबारै सौग्रावो आरो बे सौग्रावनायाव मा जादों नोंथांमोना नुदों ट्रेना ट्रेननि साथिं गाखोलांदों नोंथांमोना नुदों माबायदि साखाफ्रा बायजोबलांदों आरो ट्रेनानो ट्रेननि साथिं गाखोलांदों बेनिफ्राय नोंथांमोना मा आइडिया खालामनाय जे मोनसे ट्रेना मोनसे ट्रेननि साथिं बेबायदि गाखोलांनाया बेसेबां गोबारै सौदावनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना हमनो हायो बे सौदावनाया गिलु बालुमोन भीषणमोन मिथिनाय बादिब्ला गुड्स ट्रेननि लक' पाइलटआ जिउ जोबदों आरो बेजों लोगोसे 10 निफ्राय 15 जन बेबायदि मानसिनि जिउ जोबदों माखासे जोखोम जादों बेखौ जों मिथिनो मोनदों प्राइम मिनिस्टार बिथाङा मोनसे एक्स ग्रेसिया फोसावदों प्राइम मिनिस्टार्स नेशनेल रिलिफ फान्डनिफ्राय थैनायफोरनि न'खरनो बेसेबां 2 लाख राङै आरो जायफोरा जोखोम जादों बिसोरनो 50,000 राङै होनाय जागोन बेबायदि जों मिथिनो मोनदों आरो वेस्ट बेंगल सरकारनिफ्राय मा फोसावगोन बेखौथ' मिथिया नाथाय जायखिजाया सेन्ट्रेलनिफ्राय जायफोरा थैदों बिनि न'खरनो 2 लाख रां आरो जायफोर सुबुङा जोखोम जादों बिसोरनो 50,000 होनाय जागोन एक्स ग्रेसिया हिसाबै प्राइम मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बिनि अनगायैबो माखासे सुबिदाफोर थाबावगोन निश्चय रेलवे मिनिस्टार अश्विनी वैष्णव बिथाङाबो बे जायगायाव थांनानै खबर लादों बे जायगायाव गेदेर भेहिकल थाङा कार थाङा बिनिखायनो बिथाङा बाइकजों थांनानै बेहाय खबर लानो गोनां जादों बेबायदिनो वेस्ट बेंगल सरकारनिबो मन्थ्रिफोरा बेवहाय थांनानै माखासे खौरां लादों बेबायदि जों खौरां मिथिनो मोनदों स' बे मोनसे दुखुनांथाव जाथाय स' बेयो दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव जादों बे जाथाया थारैनो बे दुखुनांथाव जाथाय बेनिखायनो नोंथांमोन आं बे भिडिअखौ लाबोदों जे जाबायदि बे सौग्रावदों बेवहाय माखासे सुबुंनि लापर बाहायदों होननानै आं बुंगोन जे सिगनेलखौ गुरुत्व होयिया लक' पाइलटनि मोनसे गोरोन्थि आरो नाथाय बेनि गुबै जाहोना मा बेखौ दासिम मिथिनाय जायाखै बेनि आन्दाव गोबां जाहोन थानो हागौ नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ माइन्ड खालाम जोंनि इन्डियाआव ट्रेननि एक्सिडेन्टआ सानफ्रोमबो बांगासिनो थादों जोबोर हाइटेक जुगावबो ट्रेन एक्सिडेन्टआ नाथाय इन्डियाआव जेबो खमियाखै मोनसे बोसोराव बहुत बार ट्रेन एक्सिडेन्ट जायो माब्लाबा डिरेल जायो दाब्बाया माब्लाबा बायदिसिना खैफोदाव गोलैयो ट्रेना बेबायदि जाथाय जानायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों ममता बेनार्जी बिथांजोआ मोनसे बाथ्रा बुंदों जे एन्टि कलिजन जि डिभाइस बे डिभाइसखौ मोजाङै इउज खालामाखै रेलवे डिपार्टमेन्टआ बा भारत सरकारा बेबायदि ब्लेम खालामदों भारत सरकारनि सायाव नोंथांमोना मिथिगौ इन्डिया मोनसे बुस्थु इनभेन्सन खालामदों एन्टि कलिजन डिभाइस जे ट्रेन दो ट्रेन सौग्रावनायनिफ्राय ट्रेना हारसिंनो स्टप जानाय आरो बेखौ आथिखालाव मोनसे नाम होदों कवच आरो बे कवचखौ इउज खालामाखै बेबायदि बुंदों ममता बेनार्जी बिथाङा स' नोंथांमोना आइडिया खालामदो इन्डियाआव मा जायो ट्रेना मोखांजों मोखांबो सौग्रोयो आरो दा नुबाय जों उननिफ्रायबो सौग्रोयो माब्ला मा जायो ट्रेना माने मोनसे लामायाव फैनानै मा जायो मोनसेजों मोनसे मुखामुखि खंगरग जायो नाथाय दा मा नुदों नोंथांमोना एकदम उनथिंनिफ्राय फैना सौग्रावनाय स' बे जोबोद दुखुनांथाव जाथाय स' नोंथांनि न'खरनिबो सोरबाफोर दंबा नोंथांमोना हेल्पलाइन नाम्बारनि थ्रुयै बेहाय खबर लानो हागोन माने हेल्पलाइन होनाय जादों बे ट्रेना जिहेतु आगरतलानिफ्राय थांदों बेवहाय आसामनि मानसि थागोन त्रिपुरानि मानसि थागोन निश्चय बे मोननै स्टेटनि मानसि थागोन स' बेवहाय गिलु बालु जि जाथाय जादों बे जाथायाव जानो हागौ नोंथांनि न'खरनिबो सोरबाफोर थानो हागौ बेनिखायनो खबर लानाया मोजां